दिनै 20 जुलाइ नोंथांमोना मिथिगौना दिनैनि सानखौ मानि थाखाय फालिनाय जायो? नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लि खौरांनि गेजेरजों फोरमायगोन। दिनैनि सानखौ कलम्बियान इन्डिपेन्डेन्स डे महरै फालिनाय जायो। कलम्बियानि उदांस्रि सानखौ बोसोरफ्रोमबो 20 जुलाइआव फालिनाय जायो। बेयो मोनसे रायजोआरि जिरायनाय सान। बे साना 1810 मायथाइयाव फामुवारि राजथावनि सान्टा फे डी बग'टायाव जानाय कलम्बियानि जाथायफोरखौ गोसोखांहोयो। बग'टाया कलम्बियानि सुबुं खुंथायनि राजथावनि। दिनै 20 जुलाइ नोंथांमोना मिथिगौना दिनैनि सानखौ मानि थाखाय फालिनाय जायो? नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लि खौरांनि गेजेरजों फोरमायगोन। दिनैनि सानखौ कलम्बियान इन्डिपेन्डेन्स डे महरै फालिनाय जायो। कलम्बियानि उदांस्रि सानखौ बोसोरफ्रोमबो 20 जुलाइआव फालिनाय जायो। बेयो मोनसे रायजोआरि जिरायनाय सान। बे साना 1810 मायथाइयाव फामुवारि राजथावनि सान्टा फे डी बग'टायाव जानाय कलम्बियानि जाथायफोरखौ गोसोखांहोयो। बग'टाया कलम्बियानि सुबुं खुंथायनि राजथावनि। दिनै 20 जुलाइ नोंथांमोना मिथिगौना दिनैनि सानखौ मानि थाखाय फालिनाय जायो? नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लि खौरांनि गेजेरजों फोरमायगोन। दिनैनि सानखौ कलम्बियान इन्डिपेन्डेन्स डे महरै फालिनाय जायो। कलम्बियानि उदांस्रि सानखौ बोसोरफ्रोमबो 20 जुलाइआव फालिनाय जायो। बेयो मोनसे रायजोआरि जिरायनाय सान। बे साना 1810 मायथाइयाव फामुवारि राजथावनि सान्टा फे डी बग'टायाव जानाय कलम्बियानि जाथायफोरखौ गोसोखांहोयो। बग'टाया कलम्बियानि सुबुं खुंथायनि राजथावनि। दिनै 20 जुलाइ नोंथांमोना मिथिगौना दिनैनि सानखौ मानि थाखाय फालिनाय जायो? नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लि खौरांनि गेजेरजों फोरमायगोन। दिनैनि सानखौ कलम्बियान इन्डिपेन्डेन्स डे महरै फालिनाय जायो। कलम्बियानि उदांस्रि सानखौ बोसोरफ्रोमबो 20 जुलाइआव फालिनाय जायो। बेयो मोनसे रायजोआरि जिरायनाय सान। बे साना 1810 मायथाइयाव फामुवारि राजथावनि सान्टा फे डी बग'टायाव जानाय कलम्बियानि जाथायफोरखौ गोसोखांहोयो। बग'टाया कलम्बियानि सुबुं खुंथायनि राजथावनि। दिनै 20 जुलाइ नोंथांमोना मिथिगौना दिनैनि सानखौ मानि थाखाय फालिनाय जायो? नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लि खौरांनि गेजेरजों फोरमायगोन। दिनैनि सानखौ कलम्बियान इन्डिपेन्डेन्स डे महरै फालिनाय जायो। कलम्बियानि उदांस्रि सानखौ बोसोरफ्रोमबो 20 जुलाइआव फालिनाय जायो। बेयो मोनसे रायजोआरि जिरायनाय सान। बे साना 1810 मायथाइयाव फामुवारि राजथावनि सान्टा फे डी बग'टायाव जानाय कलम्बियानि जाथायफोरखौ गोसोखांहोयो। बग'टाया कलम्बियानि सुबुं खुंथायनि राजथावनि। दिनै 20 जुलाइ नोंथांमोना मिथिगौना दिनैनि सानखौ मानि थाखाय फालिनाय जायो? नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लि खौरांनि गेजेरजों फोरमायगोन। दिनैनि सानखौ कलम्बियान इन्डिपेन्डेन्स डे महरै फालिनाय जायो। कलम्बियानि उदांस्रि सानखौ बोसोरफ्रोमबो 20 जुलाइआव फालिनाय जायो। बेयो मोनसे रायजोआरि जिरायनाय सान। बे साना 1810 मायथाइयाव फामुवारि राजथावनि सान्टा फे डी बग'टायाव जानाय कलम्बियानि जाथायफोरखौ गोसोखांहोयो। बग'टाया कलम्बियानि सुबुं खुंथायनि राजथावनि। दिनै 20 जुलाइ नोंथांमोना मिथिगौना दिनैनि सानखौ मानि थाखाय फालिनाय जायो? नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लि खौरांनि गेजेरजों फोरमायगोन। दिनैनि सानखौ कलम्बियान इन्डिपेन्डेन्स डे महरै फालिनाय जायो। कलम्बियानि उदांस्रि सानखौ बोसोरफ्रोमबो 20 जुलाइआव फालिनाय जायो। बेयो मोनसे रायजोआरि जिरायनाय सान। बे साना 1810 मायथाइयाव फामुवारि राजथावनि सान्टा फे डी बग'टायाव जानाय कलम्बियानि जाथायफोरखौ गोसोखांहोयो। बग'टाया कलम्बियानि सुबुं खुंथायनि राजथावनि। दिनै 20 जुलाइ नोंथांमोना मिथिगौना दिनैनि सानखौ मानि थाखाय फालिनाय जायो? नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लि खौरांनि गेजेरजों फोरमायगोन। दिनैनि सानखौ कलम्बियान इन्डिपेन्डेन्स डे महरै फालिनाय जायो। कलम्बियानि उदांस्रि सानखौ बोसोरफ्रोमबो 20 जुलाइआव फालिनाय जायो। बेयो मोनसे रायजोआरि जिरायनाय सान। बे साना 1810 मायथाइयाव फामुवारि राजथावनि सान्टा फे डी बग'टायाव जानाय कलम्बियानि जाथायफोरखौ गोसोखांहोयो। बग'टाया कलम्बियानि सुबुं खुंथायनि राजथावनि। दिनै 20 जुलाइ नोंथांमोना मिथिगौना दिनैनि सानखौ मानि थाखाय फालिनाय जायो? नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लि खौरांनि गेजेरजों फोरमायगोन। दिनैनि सानखौ कलम्बियान इन्डिपेन्डेन्स डे महरै फालिनाय जायो।
कलम्बियानि उदांस्रि सानखौ बोसोरफ्रोमबो 20 जुलाइआव फालिनाय जायो। बेयो मोनसे रायजोआरि जिरायनाय सान। बे साना 1810 मायथाइयाव फामुआरि राजथावनि सान्टा फेदि बग'टायाव जानाय कलम्बियानि जाथायफोरखौ गोसोखांहोयो। बग'टाया कलम्बियानि सुबुं खुंथायनि राजथावनि। दिनै 20 जुलाइ। नोंथांमोना मिथिगौना दिनैनि सानखौ मानि थाखाय फालिनाय जायो? नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लि खौरांनि गेजेरजों फोरमायगोन। दिनैनि सानखौ कलम्बियान इन्डिपेन्डेन्स डे महरै फालिनाय जायो। कलम्बियानि उदांस्रि सानखौ बोसोरफ्रोमबो 20 जुलाइआव फालिनाय जायो। बेयो मोनसे रायजोआरि जिरायनाय सान। बे साना 1810 मायथाइयाव फामुआरि राजथावनि सान्टा फेदि बग'टायाव जानाय कलम्बियानि जाथायफोरखौ गोसोखांहोयो। बग'टाया कलम्बियानि सुबुं खुंथायनि राजथावनि। दिनै 20 जुलाइ। नोंथांमोना मिथिगौना दिनैनि सानखौ मानि थाखाय फालिनाय जायो? नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लि खौरांनि गेजेरजों फोरमायगोन। दिनैनि सानखौ कलम्बियान इन्डिपेन्डेन्स डे महरै फालिनाय जायो। कलम्बियानि उदांस्रि सानखौ बोसोरफ्रोमबो 20 जुलाइआव फालिनाय जायो। बेयो मोनसे रायजोआरि जिरायनाय सान। बे साना 1810 मायथाइयाव फामुआरि राजथावनि सान्टा फेदि बग'टायाव जानाय कलम्बियानि जाथायफोरखौ गोसोखांहोयो। बग'टाया कलम्बियानि सुबुं खुंथायनि राजथावनि। दिनै 20 जुलाइ। नोंथांमोना मिथिगौना दिनैनि सानखौ मानि थाखाय फालिनाय जायो? नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लि खौरांनि गेजेरजों फोरमायगोन। दिनैनि सानखौ कलम्बियान इन्डिपेन्डेन्स डे महरै फालिनाय जायो। कलम्बियानि उदांस्रि सानखौ बोसोरफ्रोमबो 20 जुलाइआव फालिनाय जायो। बेयो मोनसे रायजोआरि जिरायनाय सान। बे साना 1810 मायथाइयाव फामुआरि राजथावनि सान्टा फेदि बग'टायाव जानाय कलम्बियानि जाथायफोरखौ गोसोखांहोयो। बग'टाया कलम्बियानि सुबुं खुंथायनि राजथावनि। दिनै 20 जुलाइ। नोंथांमोना मिथिगौना दिनैनि सानखौ मानि थाखाय फालिनाय जायो? नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लि खौरांनि गेजेरजों फोरमायगोन। दिनैनि सानखौ कलम्बियान इन्डिपेन्डेन्स डे महरै फालिनाय जायो। कलम्बियानि उदांस्रि सानखौ बोसोरफ्रोमबो 20 जुलाइआव फालिनाय जायो। बेयो मोनसे रायजोआरि जिरायनाय सान। बे साना 1810 मायथाइयाव फामुआरि राजथावनि सान्टा फेदि बग'टायाव जानाय कलम्बियानि जाथायफोरखौ गोसोखांहोयो। बग'टाया कलम्बियानि सुबुं खुंथायनि राजथावनि। दिनै 20 जुलाइ। नोंथांमोना मिथिगौना दिनैनि सानखौ मानि थाखाय फालिनाय जायो? नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लि खौरांनि गेजेरजों फोरमायगोन। दिनैनि सानखौ कलम्बियान इन्डिपेन्डेन्स डे महरै फालिनाय जायो। कलम्बियानि उदांस्रि सानखौ बोसोरफ्रोमबो 20 जुलाइआव फालिनाय जायो। बेयो मोनसे रायजोआरि जिरायनाय सान। बे साना 1810 मायथाइयाव फामुआरि राजथावनि सान्टा फेदि बग'टायाव जानाय कलम्बियानि जाथायफोरखौ गोसोखांहोयो। बग'टाया कलम्बियानि सुबुं खुंथायनि राजथावनि। दिनै 20 जुलाइ। नोंथांमोना मिथिगौना दिनैनि सानखौ मानि थाखाय फालिनाय जायो? नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लि खौरांनि गेजेरजों फोरमायगोन। दिनैनि सानखौ कलम्बियान इन्डिपेन्डेन्स डे महरै फालिनाय जायो। कलम्बियानि उदांस्रि सानखौ बोसोरफ्रोमबो 20 जुलाइआव फालिनाय जायो। बेयो मोनसे रायजोआरि जिरायनाय सान। बे साना 1810 मायथाइयाव फामुआरि राजथावनि सान्टा फेदि बग'टायाव जानाय कलम्बियानि जाथायफोरखौ गोसोखांहोयो। बग'टाया कलम्बियानि सुबुं खुंथायनि राजथावनि। दिनै 20 जुलाइ। नोंथांमोना मिथिगौना दिनैनि सानखौ मानि थाखाय फालिनाय जायो? नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लि खौरांनि गेजेरजों फोरमायगोन। दिनैनि सानखौ कलम्बियान इन्डिपेन्डेन्स डे महरै फालिनाय जायो। कलम्बियानि उदांस्रि सानखौ बोसोरफ्रोमबो 20 जुलाइआव फालिनाय जायो। बेयो मोनसे रायजोआरि जिरायनाय सान। बे साना 1810 मायथाइयाव फामुआरि राजथावनि सान्टा फेदि बग'टायाव जानाय कलम्बियानि जाथायफोरखौ गोसोखांहोयो। बग'टाया कलम्बियानि सुबुं खुंथायनि राजथावनि। दिनै 20 जुलाइ। नोंथांमोना मिथिगौना दिनैनि सानखौ मानि थाखाय फालिनाय जायो? नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लि खौरांनि गेजेरजों फोरमायगोन। दिनैनि सानखौ कलम्बियान इन्डिपेन्डेन्स डे महरै फालिनाय जायो। कलम्बियानि उदांस्रि सानखौ बोसोरफ्रोमबो 20 जुलाइआव फालिनाय जायो। बेयो मोनसे रायजोआरि जिरायनाय सान। बे साना 1810 मायथाइयाव फामुआरि राजथावनि सान्टा फेदि बग'टायाव जानाय
कलम्बियानि जाथायफोरखौ गोसोखांहोयो। बग'टाया कलम्बियानि सुबुं खुंथायनि राजथावनि। दिनै 20 जुलाइ। नोंथांमोना मिथिगौना दिनैनि सानखौ मानि थाखाय फालिनाय जायो? नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लि खौरांनि गेजेरजों फोरमायगोन। दिनैनि सानखौ कलम्बियान इन्डिपेन्डेन्स डे महरै फालिनाय जायो। कलम्बियानि उदांस्रि सानखौ बोसोरफ्रोमबो 20 जुलाइआव फालिनाय जायो। बेयो मोनसे रायजोआरि जिरायनाय सान। बे साना 1810 मायथाइयाव फामुवारि राजथावनि सान्टा फे डी बग'टायाव जानाय कलम्बियानि जाथायफोरखौ गोसोखांहोयो। बग'टाया कलम्बियानि सुबुं खुंथायनि राजथावनि। दिनै 20 जुलाइ। नोंथांमोना मिथिगौना दिनैनि सानखौ मानि थाखाय फालिनाय जायो? नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लि खौरांनि गेजेरजों फोरमायगोन। दिनैनि सानखौ कलम्बियान इन्डिपेन्डेन्स डे महरै फालिनाय जायो। कलम्बियानि उदांस्रि सानखौ बोसोरफ्रोमबो 20 जुलाइआव फालिनाय जायो। बेयो मोनसे रायजोआरि जिरायनाय सान। बे साना 1810 मायथाइयाव फामुवारि राजथावनि सान्टा फे डी बग'टायाव जानाय कलम्बियानि जाथायफोरखौ गोसोखांहोयो। बग'टाया कलम्बियानि सुबुं खुंथायनि राजथावनि। दिनै 20 जुलाइ। नोंथांमोना मिथिगौना दिनैनि सानखौ मानि थाखाय फालिनाय जायो? नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लि खौरांनि गेजेरजों फोरमायगोन। दिनैनि सानखौ कलम्बियान इन्डिपेन्डेन्स डे महरै फालिनाय जायो। कलम्बियानि उदांस्रि सानखौ बोसोरफ्रोमबो 20 जुलाइआव फालिनाय जायो। बेयो मोनसे रायजोआरि जिरायनाय सान। बे साना 1810 मायथाइयाव फामुवारि राजथावनि सान्टा फे डी बग'टायाव जानाय कलम्बियानि जाथायफोरखौ गोसोखांहोयो। बग'टाया कलम्बियानि सुबुं खुंथायनि राजथावनि।